जोंनि हारिखौ फोजोंना लाखिनो माने लाइमोनफोरनि जोबोद माने बिबान दं बेबायदि माने बर' मिडियामाव फरायनायनिफ्राय नागारनानै एसामिस मिडियामाव फरायनो होआ बा बेबायदि इंराजि मिडियामाव फरायनो दाहोथों बा बेबायदि हिन्दी मिडियामाव फरायनो दाहोथों बर' मिडियामाव फरायनानै जोंनि जा माने जौगानाय थुनलाइनि जिथु जौगानायखौ मावथों जों दिनैहाय बर' मिडियामाव फरायनानै जोंनि बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरा दिनै सोरबा इन्जिनियार जादों सोरबा डाक्टार जादों सोरबा साइन्टिस्ट जादों बेफोरखौ नुसेयावबो दिनैहाय बर' थुनलाइया दिनै नारा नाथा नाजानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम बर' रावजों लिरनायखौ माने खाबुखौ लाबोबाय बेनि उनाव दा डिग्रियाव फैगासिनो दं बेबायदि बिथिङाव जोंनि बर' जायफोर मानसिफोर बर' जायफोर हारि बिथांमोना जे मानि थाखाय आरो गुबुन राव असमिया रावजों मानो फरायनो होदों इंराजि रावजों मानो फरायनो होदों हिन्दी रावजों मानो फरायनो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा साबायखर थाबाय दिनैनि हाबाफारिया जाबाय माने जुब साहित्यनि मोनसे हाबाफारि जायफोर जुबकफोरा जायफोर सेंग्राफोरा जायफोर सिख्लाफोरा माने मा होनना बुङो जुबक जानानै खन्थाइ लिरदों सोरबा सल' लिरदों सोरबा सल'मा लिरदों बेफोरखौ जौगाहोनायनि जाहोनाव साहित्य एकाडेमिया मोनसे प्रग्राम माबानो थिनो मा होनना बुङो बेबायदि मावथिंनो थिनो दा आं जिहेतु मेम्बार माने बर' सुबुंनि बर' साहित्य बे बर' साहित्य एकाडेमि बर' सुबुरुन आफादनि आं जिहेतु सोद्रोमा बेनिखायनो नैबे ओनसोलनि पानेरि ओनसोल टंला हालामनि बर' साहित्य सभानि आन्दाराव थानाय जा माने स्टुडेन्ट इउनियन बे स्टुडेन्ट इउनियननि सोलोंथायारि माने लेङाइ नेहाथारि माइनावस्रि दैमारिजों जेब्लानाखि नारा नाथा बिथिं माने जगाजग खालामबाय जगाजग खालामनो बे प्रग्रामा जानांगौमोन थांनाय बोसोरावनो जोंहा बिभिन्न साहित्य सभानि साहित्य एकाडेमिनि मेम्बारफोरनि एसे आख' फाख' जानायाव तरेन आदाया थैलांबाय ओजों कलकातानि सेक्रेटारिया बदलायना थांबाय बेयाव थांनानै फाइनान्सियेल एप्रुभ मोननायनि एसे एलोमेलो जानायनि थाखाय जोंफोर देग्लाय माने जोंफोर नैबे जुलाइ दानाव जों खुंना लानाय जादों आरो दा बेखौ जोंफोर खुंफुंना लादों मुवा नैबे ओनसोलनि नामा जाबाय बरमुखुलि PHC अडिट'रियाम हल बे माने पानेरि ओनसोलावनो गोग्लैयो माने सिनारिया जोबोद बिराद मोजां सिनारि आरोखि माने बेबायदि मोजां सिनारियाव जोंफोर दिनैहाय साहित्य एकाडेमिनि जुब साहित्य एकाडेमिनि बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जोंफोरखौ जेरैबायदि माने बिथांमोना एबसुनि गटनि फरायसामोना जेरैबायदि जोंफोरखौ माने जोंफोरखौ अनसायदों बा जोंफोरखौ रिसिपसन खालामदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जों नुनो मोनदों जितु जाय समाव नैबे बर' रावजों फरायनानैनो बा सोलोंथाइ लानायनि उनाव गोबां बर'नि लिरगिरिबो ओंखारबाय गोबां थिसनथायावबो बिथांमोना साख्रि बाख्रि मोननो हाबाय नाथाय आथिखालाव नुनो मोनदों जितु नैबे बर' रावजोंनि सोलायै गुबुन रावजोंसो सोलोंथाइ लानांगौ बे बेलायाव मा बुंनो सानो एक्सुवेलि बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जों दिनैहाय बर' मिडियामाव फरायनानै जोंनि बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरा दिनै सोरबा इन्जिनियार जालांदों सोरबा डाक्टार जादों सोरबा साइन्टिस्ट जादों सोरबा जेनेबा माने फोरोंगिरि जालांदों बेफोरखौ नुसेयावबो बेफोरखौ मावनायफोरखौ नुसेयावबो बेबायदि जौगानायखौ नुसेयावबो दिनैहाय बर' थुनलाइया दिनै नारा नाथा नाजानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम बर' रावजों लिरनायखौ माने खाबुखौ लाबोबाय बेनि उनाव दा डिग्रियाव फैगासिनो दं बेबायदि बिथिङाव जोंनि बर' जायफोर मानसिफोर बर' जायफोर हारि बिथांमोना जे मानि थाखाय आरो गुबुन राव असमिया रावजों मानो फरायनो होदों इंराजि रावजों मानो फरायनो होदों हिन्दी रावजों मानो फरायनो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा थेवब्लाबो आं खावलायगोन
जाहाथे बिथांमोना बेबायदि माने बर' मिडियामाव फरायनायनिफ्राय नागारनानै एसामिस मिडियामाव फरायनो होआ बा बेबायदि इंराजि मिडियामाव फरायनो दाहोथों बा बेबायदि हिन्दी मिडियामाव फरायनो दाहोथों बर' मिडियामाव फरायनानै जोंनि जा माने जौगानाय थुनलाइनि जिथु जौगानायखौ मावथों बेखौ आं बिथांमोनखौ खावलायगोन। आरो जों बेराफारसे नुनो मोनदों जिहेतु गोबां बिथिङावनो बर' रावखौ एसे नासयनाय बायदि खालामनो थांदों जितु थांनाय बावैसो सानबो गोबां दावराव जालांबाय आसाम एसेमब्लिनि जितु लग'आव बर' रावजों लिरनाय गैया। बेयावहाय जोंफोरो आंबो सानदोंमोन सिगां जेब्लानाखि खोनाबाय जे बेखौथ' लग'निफ्राय जों बोखारनायखौ जों बोखारदों होननानै बहुद माने पाब्लिसिटि खालामबाय खिन्थु पाब्लिसिटि खालामनाय लोगो लोगो जोंहाबो मोनसे बिखा गोमोदनांदों कारण जोंनि रावा जोंबो इण्डियान कनस्टिटिउसन 8 सिडुलाव हाबनाय राव बे 8 सिडुलाव हाबनाय रावखौ जेब्लानाखि लग' जोङो मानिनां माने बिश्वजित दैमारिया जेब्लानाखि स्पिकार जायो बेयाव जोंफोर लग'खौ बेवहाय माने जोंनि बर' रावखौ बेयाव लग'आव माने थिसनना दोनबाय बे थिसनना दोननाय लोगो लोगो जेब्लानाखि सारा असमनि मानसिफोरा बर' मानसिफोरा जेब्लानाखि दावराव जाबाय लोगो लोगो बेखौ दा माने मा मोनब्रै राव थारमाने बेखौ हिन्दी रावखौ सोलायनो थाखायसो बेखौ खालामदोंमोन नामा खिथा रोङा खिन्थु हिन्दी रावखौ दा बेयाव सोदेरना दोननाय जादों अर्थात जोंनि जिथु माने बर' राव बे बर' रावाव लग'आ थाफिनबाय बेनि थाखाय जोबोद माने साबायखर होनांगोन फारसेथिं जोंफोर बिश्वजित दैमारिखौ खिन्थु बे खेथ्रआव बांसिन जोंफोर माने साबायखर होनांगोन कारण बिथाङानो गिबियाव जेब्लानाखि माने माबा जायो मा होनना बुङो बुंथिगिरि जायो आयेन आफादनि बुंथिगिरि जायो अब्लानो बिथाङा बेखौ लाना फैदों बेनिखायनो बिथांखौ गिबियावनो साबायखर होनांगोन। बेफोरखौ नायोब्ला बर' रावखौ नासयनाय थांनाय बायदि दा बेथ' नासयनायानो जाना थानो हयथ' बे प्रक्रिया बेफोर जिथु नासयनायनि जिथु प्रक्रिया बे प्रक्रियाखौ जोंफोरखौ सानफ्रोमबो माने गादबना लाखिनायनि जिथु माने प्रक्रिया बेखौ बिथांमोना गुबुन माहारिफोरा नाजाबाय थायो बेनि थाखाय जोबोद सांग्रां जानांगोन जों सांग्रां जानांगोन। जोबथारनायाव लाइमोनफोरनिसिम जोबथारनायाव बेखौनो आं लाइमोन जिथु जोंनि सुबुं दा लाइमोनानो जाबाय बयनिख्रुइ देरसिन लिरनायावनो जा मावनायावनो जा दांनायावनो जा बिथांमोना स्किल डेभेलपमेन्ट खालामनांगोन बिथांमोना स्किल डेभेलपमेन्ट खालामनांगोन एडुकेसनखौ बिथांमोना माने रैखाथि खालामनांगोन बिथांमोना जौगाना लांनांगोन माने जोंनि हारिखौ फोजोंना लाखिनायाव माने लाइमोनफोरनि जोबोद माने बिबान दङ गतिके आं बे बिबानखौ मावनो थाखाय गासै दुलाराय बर' हारिनि जिथु लाइमोन बे लाइमोनफोरखौ मावलांनो थाखाय लिरनो थाखाय थुनलाइ सोरजिनो थाखाय माने मोनथिनो थाखाय जों बेयाव संबिधानखौ जोंफोर मिथिनांगोन संबिजितखौ जोंफोर माने मोनथिनांगोन जोंनि आयेननि सोमोन्दै जोंफोर मोनथिनांगोन बेफोरखौ मोनथिनो थाखाय आयेन आफादखौ मोनथिनो थाखाय आयेननि सोमोन्दै मोनथिनो थाखाय लिरनो थाखाय माने जोंनि जाहाथे जोंनि बर' रावनि सोमोन्दै मा समस्या जादों बर'फोरा मा समस्या जादों बे जाहाथे जोंफोर अनेक रमाजथ' गोबां माने माबा जाना थागोन थेवबो माने खौसेथि जानो थाखाय आरो बेनिफ्राय बे जोंफोरनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जाहाथे लाखिनो हायो बेनि थाखाय आं लाइमोन हारिखौ खावलायनाय थाबाय।